दुखुनांथाव खौरां गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुनि आथिखालाव गाहाय नेहाथारि बिबान लानानै मावबाय थानाय पबित्र बसुमतारीनि आंगो बिफा सुजेन बसुमतारीया ब्रेनाव थैनि ब्लिडिं जानानै सिलिगुरि डक्टर मलयस निउर' साइन्स सेन्टार हस्पिटालाव गावनि जिउजों जुजिनानै दङ। नाथाय दायो जोबोर रांनि गोनांथि जानानै दङ। बेनिखायनो सोरबाफोर गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा गाहायाव होनाय एकाउन्ट नम्बराव जा हायो नोंथांनि गोसो बायदि अनसुंथाइ हरनो हागोन। एकाउन्ट नम्बर 313576788264 IFSC कोड SBIN 000079996। मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसाफोरनो मोनसे मोजां सुबिदा लानानै फैदों। बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा थाखो 10 आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला नोंथांमोननो मोजां सुबिदा लानानै फैदों। मुंबो थिसननो हागोन आरो स्कलारशिपबो मोनफुंनो हागोन। नाथाय बेनि थाखाय नोंथांमोनहा मोनसे आनजाद होग्रोनो नांगोन आरो बे आनजादखौ फैगौ 11 जुन रबिबार खालि खुंफुंनाय जागोन। बेसेन होआलासेनो फरायसाफोरा आनजादखौ होनो हागोन। आनजादा फुंनि 11 बाजिनिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुंफुंजागोन। आनजादखौ फरायसालिनि केम्पासावनो खुंफुंनाय जागोन। दा रिलेटिभ पाब्लिक स्कुल फरायसालिया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारियाव दं। गोबांथार मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 9435293000 नङाब्ला 9678129337 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।